खुलुमबाय लोगोफोर बुरिया दख'नाखौनो लाखाना फैबाय दिनै दख'ना बायनो फैनाया मानोना सुबासो खम मोनगोन ना गोलाव गुसुं एडजास्टेबलनि कारणे आरो नैले दख'नाखौ लम्बाखौ जुखिना नायग्रोबाय बेसेबां लं नांगौ थ' फाइनेलि जों दख'ना नायबाय दोङो दा कनफिउजन जाबाय आरो मा मोनसेखौ लागोन खुलुमबाय सप्तासे सिगाङावनो बे भिडिअखौ शुट खालामदोंमोन आङो दख'ना बायनो थांनायाव आं आरो सानबाय आरो जे दख'ना बायनायखौ देखायबा मा जानो दख'नाखौनो देखायनो हायाबा होननानै ओंखायनो आं माने सप्तासे नेबाय आरो जेथिया आङो दख'नानि फेब्रिक दखाननिफ्राय दख'नाखौ बायनानै लाबोबाय लाबोनानै आरो सिलायनोबो होखाबाय सिलायनो होनानै दिनै मोनबाय आरो आङो दख'नाखौ थ' दिनै मोनबायबा आं नोंथांमोननो दख'नाखौ देखायनि दा माबोरै नांगोन नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालाम दख'नाखौनो खिथिबाय था नोङो भिडिअखौनो बानायबाय था जेबो खामानियानो गैला हा मा दख'ना खिथिबायानो जालायगो आरो आखाम संनाय टाइमाव आखाम संनांगोन दख'नाखौ खिथिबाय थालायबाय आरो दख'ना खिथिनाय मा दख'ना देखायनाया 5 मिनिटल' नांगौ मात्र मा बुंनो आरो रायजोफोर हाबा खालामना लाना थब हाबा खालामना लानानै दिगदारानो जाबाय दख'ना नैलै दाख्लै सिलायनानै लाना फैदो कानि बायदो आरो कानि बायनानै सिलायदो सालाय हमथाना बाथ्रा बुं बुंखाबाय आरो आंलाय मा बुंनो दा आं इखौनो बुंगोन जे आं दख'ना खिथिगोरनि नै आंनि दख'नाया नैबे मा कालार इयो ब्लु र गल्डेन ब्लु स' नै बेबायदि दख'नाया नै उनथिंनिफोरा बाङाय नै बेबायदि आरो गाननायदोसो मतलब ना नोंनि बेबायदिसो मा मतलब बिलाय माने माबा नङा आरो नैबे स्टाम्प मारिनाय नङा आरो माबानायानो मेचिनाव दानायानो नै रायजोफोर बिदि दख'ना बायना बे बेकार दख'ना आरो मानो बायनाङा सबबो बायनांगो सबबो गाननांगो बेनिफ्राय आरो नैबे नैखिनिखौ आङो माबोरै डिजाइन बानायदो नैयाव जोंनियाथ' फस' दिहुननांगोना नैबायदि ससे हादा आरो खनाखौ हानानै बरियानो नै सिलायना माने इयाव एक्सट्रा के हि लगायाखै आरो खाथियाव खिथिनि आं खाथियाव खिथिबा गम मोनगोन उनथिंनि माबाया बाय बोरैबालै उनथिंनि आरो रयलेक्सआ बाय नुजानायलै बिदिबा आरो खसं अखारना थाबा लेथ्रा नुगोन ना थ' बेखौ काटिं खालामनानै बिदि खालामनाबाय आरो जाहाथे गानबाय बारै मोजां नुसिनो आरो थ' एख' नङा बेखौ माने बाय एसे गिदिरसिन होबाय आरो थेवब्लाबो जेबो नङा नोंसिनि आं माने इसोरनो जादों आरो जे गोदोरानो जाथों खिन्थु फिसा जानाङा आरो बेबायदि साननानै माने होबाय आरो देनां बुरैबा नोंसिनि गोदोर दिहुननानै गानसिगोन आरो जेबो नङा बिनानाव बिदि बायनाङा आरो गांसे दङ र' कटननि दख'ना बायनायानो मोजां आरो गांसे दङ र' मोजां नैबे जाबाय 1 नम्बर दख'ना आरो आंनियाव नैबायदि लटकन लगायदो माने मा इयो लटकना मा खालामो लटकन लगायबा फिटनेसखौ फिट लाखियो नामा मोजां नुयो ओरैनो दरकारबो नि लटकनखौ 2 नम्बर खिथि र' दिल थाम के बैठिए नै मोनसे दख'नाखौ आङो एक्सट्राके सिङाव प्लास्टिकआव सोनानै दोननो गोनां जादों कारन नैबे दख'नाया माने नै सुमकि दोङो नायबोरो सुमकिया माने अखारनानै आरो जोंख्लाबनाय पुरा रुमानो चिकमिक माखां मानि चिकमिक एकदम बिसना मानि चिकमिक मा फायदा बिखोलाय नै गांसे नैबे आंनि माखांमानि फोनांगोन आरो मा खोबलासिदो बिलाय नै मोनसे गांसेया नैबे मोननै कालार आरो सिंथिं साथिं व्हाइट कालार ओमफ्राय आरो सिंथिं नैबेबो ब्लु कालारानो नैबे स्मुथ आरो गाननो थेवबोलियाव जोंनि जिथु बिनानावफोरा दानाय ना दख'ना दानाय कटननि पियर कटननि बेफोरबायदि स्मुथ नङा बडिनि कारनि स्किननि कारने बे जोंनि लांगा दख'ना मोजां नैबे बरिया स्मुथ मोनबो काम मोजां नङा रेमन कम्पानिया बनायनाय हिबा बियो रेमन कम्पानिथ' नङा लिभाइसनिथ' नङा गेदेर प्लेयारनिथ' नङा ना गेदेर कम्पानिथ' नङा ना बेफोरो कम्पानि जेबो सिलायनो गोनां जायाखै मोजाङानो आरो कानिया नै मोनसेखौ आङो जेबो सिलायनो गोनां जायाखै माने मोजांखा आरो नैबेसोरफोरा माबोरै नुयो मिथिया आङो खिन्थु लाबाय आरो नै दख'नाखौथ' दा गानगोननोखा गाननानै गरमबाबो एकदम देग्लि थाबायना खिथिगोन
नाव गोलोमनानै सान्दुं गोसायाव गोलोमसोनानै हिर'इनफोरनि बाथ्रा बुंदों इनि मारुगलि हिर'इनफोरा एकदम जोंख्लाब बिगोदि गानसोना खिथिगोन आरो फेसन थाबायसोना खिथिगोन बेनि उनाव जेब्ला सान्दुं गोसानिफ्राय रुमाव चेन्जिं रुमाव हाबबाय तारातारि खुलिनाय इथि खुरगोन माननानै बेनि उनाव गावसोराथ' बाय फट' शुट खालामफ्लानानै बा कम्पानिनिफ्राय बाय फैसा लानानै गाननानै खिथिनानै फैसा कामायबाय खुरबाय रिंगार्ड लगायनायावनो थांबाय आधा फैसाया बेनि उनाव गावसोर मा गानो मिथिबाय बिदननि दखना माने स्मुथ जि गस्लाफोरा जि दखनाफोरा गाननायाव स्मुथ ना बेफोर दखनाखौ बिसोर गानो खालि फट' शुटनि कारनेल' बिसोरो कम्पानिया रिक्वायरमेन्ट खालामना बा एडभार्टाइज खालामनो होननाय ड्रेसखौ गानो थ' बे गाननानै खुलिबाय मानबाय खुरबाय बेफोरखौ दै जाना बिनानाव मु बेफोर जाबाय फैसा गोनां मानसि जायनियाव फैसा दोङो थाखा दोङो बेफोर गानजायो जेबो नङा आरो जायफोरा एडभार्टाइज खालामदों बेफोर दखनानि बिसोरबो मोनसे बिजनेस खालामदों गाव खस्थ' खालामनानै सोरबा फेशन डिजाइनार जादों बा सोरबा कम्पानियाव इनभेस्ट खालामदों बिसोरबोथ' खालामखानांगोन नङा होमबा बिसोरनियाबो मोनसे बिजनेस बिसोरनियाबो मोनसे कम्पानि सोलिखानांगोन थेवबो जोंनि गथ'फोरा गावनि बाजेटखौ रिक्वायरमेन्ट खालामनासो बुस्थुफोरखौ बायनो गारनो सान गाननो गारनो सान गावनि हारिनि दखना होननानै गावनि हारिनि दखना जिथु न' दानाय बेखौनो गानबा सबसे बेस्ट जागोन आरो बायनायनि मेटेरियेल जोंथ' मिथिया जोंनि न'आव खुन्दुं जिथु बायना लाना फैयो सबसे बेस्ट खुन्दुं गावनि चइस खालामना लाबोना दानाया सबसे बेस्ट कम्पानियावबा मा खुन्दुं होयो मा मेटेरियेलनि खुन्दुं होयो जोंथ' मिथिया आंथ' दै बुंखाबाय नोंखा गाननानै फेसन खिथिबाय थांनानै खुलिखांनानै नैथि मा होननाय जादोंलै बिसाया जोबायनो मा होना ओइ बिसाया जोआखै बै रयलेक्सआसो जोबाय बिराद गरम मोनो आंबो बिराद गरम मोनो गरमखा बियो उपाय गैया फेसननि गाने गानसोना खिथिगोन आं गाननो मोजां मोनो मानो होनबा आं दख'नाखौ लायबाय थानो हायाना न'आव थांनानै माने खेबसेल'सो थांनाय जायोना बोसोराव खेबसेयावनो जि लाबखायो आरो मोजांखौ लाबखायो आरो माने सुबाबो हामा जाया आरो आंनिया जिखिनि दख'ना दोङो ना माने बायनाय जेरै बायनाय ओरैनो दोङो आरो गानबाबो जेबो जाया आंना नै गांसेल' कटननि बेखौबो आंनो आइ बिखुनजोसो बायना होदो आरो नैखौ इउटुब चेनेल खुलिनायाबो बारा गोबाव जायाखै एप्रिल माहायावसो खुलिदों नै बोसोरनि एप्रिल माहायाव लकडाउनबो जानो हाबाय नैनि जिथिया जानुवारियाव सुटि थांदोंमोन ना बिनि जायगायाव दा जों दोङो बे जायगायाव जोंनिया दखना सकना बिनिया बहुत एभेलेबेल दंमोन आरो दखनाखौ पस्टिं थांबाथाय लांनायाव खस्थ' जागोन होननानै जानुवारियाव जिथिया सुटि थांबाय जों सारा दोनना फैनानै जिथिया जों फैनानै इनि उनाव बे न'आव थाना लकडाउन जाबाय स्कुलाबो बन्द मा खालामगोन मा मागोन इनि उनाव बियो इउटुब खुलिना लाबाय इउटुबबो बाय बांला ओरैनो भिडिअ खालामबाय थाबाय मालाम बे दखना गाननानै भिडिअ खालामनो कारने नाजाबाय थायो आरो दखनायाबो गैलिया मानोना सुटि थांनायाव सब दखनाखौ दोनना फैबाय नै दखना गांसे थानाया दा आइया बायना होनायसो जोंनि बिखुनजोआ बायना होनाय आरो माल' लाना फैदो आरो गांबाल' लाबोदो गांबानि दा बिदनाबो माने गानना बिदननिखौ इटा भिडिअ दङ आंनिया नायसान उपाय गैया आरो रायजोफोरनि बा जोंनि जानि इउटुबनि फेमिलि जिमान दङ लोगोफोर बिसोरनि रिक्वेस्टआवसो जों भिडिअखौ गेजेर गेजेर बनायबाय थायो आरो उपाय गैया गांसे दखनाखौनो बारे रिपिट गाननानै होबाय थानो गोनां जायो मानोना जों सुटियावबो दा बर्थमान थांथ'नो हायाखै आरो अनलाइनावबो बिहरथ'वाखै अनलाइनाव आं बिहरनो बिराद बायो माने एमाजन फ्लिपकार्टआव बिहरनायाव 80% मोजां बुस्थु फैयो आरो 20% खमाय थगायबो जायो बेखायनो आं अनलाइनखौ बिसास खालामा आरो बारा दखनाबो गैया खिन्थु आंनियाव दा गांब्रै ना गांबाल'सो दोङो ओंखायनो आं इखौ बुंबाय थाबाय आरो आंथ' दखनाखौनो इ मोननैसो दखनाखौनो आं गाननानै इमान दिन भिडिअ खालामबाय मानसिफोराथ' आंखौ लाजि फानांसिगोन जुदि सोरबा नटिस खालामदोबासो आरो जे दखना गांसेखौनो गाननानै फैबाय दे जोंनि आरो बिदना मा मिथिगोन ना बिदनखौ माने गांसेखौनो गानबाय थानाय बायदि मोना आरो मानसिफोरा मानो होनबा बिदना माखासे मानसिनाव बिदना गांबा 10 खाना थाखायो खमसे खम थाखायो बयनियाबो बिदन दखनाया स' बिदना मोनबो डाउट खालामा बिदना सबसे 5 स्टार होगोन आं बिदन दखनाया बहुत मोजां बेलेग गांनैसेफोरखो मानसिफोरा नंगोन आरो जे गांसेखौनो गाननानै फैबाय थादों होननानै आं इखौनो बुंबाय आरो इखौ आंखौ दखना बायनानै होआ आंखौ मानसिफोरा इखोदि बुंसिगोन दे नायबाय था दखनाखौ इसानो दखना बेखायनो बायनानै होबाय आरो फुजाखौ बायना होबाय आरो दयनो बुंबाय गार्जेन बायदि जाबायना जों बायबाबो हुवा मानसिथ' बाङाय एसे जलायनांगो आरो जे नों इदि जलिनाय मानसि नङा आं एडभाइस होनाय मानसि आं बिनानाव मुखौ रिक्वेस्ट खालामनि थ' जाय गथ'फोरा जाय बिनानाव मुवा फरायबाय दोङो बाहेरायाव ट्रेभेल खालामबाय थायो फ्लाइटआव ट्रेभेल खालामो ट्रेनाव ट्रेभेल खालामो बा बासाव ट्रेभेल खालामो
जोंनि दखनाया जोंनि बर' कालचारनि ड्रेस हिसाबैथ' गानखानांगोन बेखौ नङा होमबा गानबा गावनो गावनि हारिखौ परिचय होनानै गाहाम नाङो मोजां नाङो नोंथांमोना जि ड्रेसखौ गानना कम्फर्टेबल नाङो जि ड्रेसखौ गानबा एक्सिडेन्टफोर जानायनि खुनु सम्भाबना थाया बेफोरबायदि ड्रेस गानबा मोजां आरो जेनेबा बासाव गाखोबा नोंथ' हठातके जेरै बासा खारबाय दोङो बाय स्ल' मसनाव खारबाय दोङोबा नोङो इयाव हमनानै गाखोनो गोनां जायोबा स्पिडाव दखनाखौ बाय खस्थ' जायो आरो बाय गोब्राब जायो आरो गाखोनाया थ' बेफोरबायदि जागायाव बा बेफोरबायदि सिचुवेसनाव बेफोरबायदि ड्रेस गाननो कारणे सेस्था खालामबानो जाबाय माने बुङाखै आरो जे आं जिन्स गान बा हेन गान टेन गान जै ड्रेसखौ माने समाजा नुनानै बा रायजोआ नुनानै गाहाम नाङो जे गथ'आ हा ड्रेस गानदो गावनि सुटेबल टाइमिंनि हिसाबै गानदो जे गाज्रि ड्रेस गानाखै गाज्रि ड्रेस गाननाङा मोजां ड्रेस गान जाहाथे बासफोराव गाखोनो हायो बा ट्रेनफोराव गाखोनो हायो आरो मोनसे बुंनि मानसिया जाय मानसिया सानस्रियोना बै मानसियासो मिथिगौ मा ड्रेस गानबाथाय सानस्रिनो हायो मानसिया जे दैयाव सुइमिं खालामो ना सुइमिं खालामनाय ड्रेसा बेलेग जिम खालामनाय ड्रेसा बेलेग थ' भाइमु बिनानावमु गासैबो बुजिनो कारणे सेस्था खालाम किसुमान गथ'फोरा बर' गथ'आनो आरो हठातके बेलेग ड्रेस गानबाथाय कमेन्ट खालामो जे बर' नङा नामा नोङो मालाय हारिनि ड्रेसखौ मानो गानदो थ' जिमनि कारणे बेलेग ड्रेस सुइमिंनि कारणे ड्रेस बेलेग थ' ट्रेभेलिंनि कारणे बेलेग बेलेग ड्रेस मानसिया गानजायो बा गाननो हायो जेबो नङा बेफोरो बुजिनो कारणे एसे सेस्था खालाम जों गासैबो बर'खौ सापर्ट खालामो जों बर'खा हमेशा जों बर' थागोन जुदि माबाफोर आं गाज्रि बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय गावनि न'खरनि होनना साननानै नङा होमबा आंनि दखनाखौ माबोरै नुदो क्लिक क्लिक दखनाखौथ' मोजां नांदों नों गाननानै खिथिदोंना खिथियाखै रायजोफोरनो दखनाखौ आं गाबोन गानगोन गाबोन फुजा नायनांगोन बेयाव गानगोन दखनाया एक्सुवेलि एकदम गोलावखे मोनखायाखै आरो नैबेखौ गोलावखे मोनाखै नै खिनियाव नैसिनि जरायनो गोनां जादों आरो नै मोनसे जयेननिफ्राय बेनिखौ जरायनो गोनां जादों जितु फेब्रिक कानि दा बर्तमान मोनदो दखानाव रिक्वायरमेन्ट मोननाया जितु दखानाव मोनदो जोङो बेफोर माने गाल्लाव नङा आरो गुसुं साइजनि 4 फुट थ' 5 फुटथ' गाल्लाव नांखागौ दखनाखौ नङा होमबा थ' 1 फुट जरायनो गोनां जादों आरो हास'नानै जरायनो गोनां जादों थेवबो एख' मोनाखै आरो नै डिजाइनखौ होनाखै माने आरो मोजांसिनसो नुदो सारिसो जादों बियो आंबो साजिदोंना साजियाखै बुं दानो बुंखा आंलाय मा बुंनो भाइ आंनि हिन्जाव आं इखौ कमेन्ट खालामगोन रायजोफोरा बुंगोन आच्छा गावनि हिन्जावखौ कमेन्ट खालामदो बरिया नुदो होननानै थ' रायजोफोरा कमेन्ट खालामगोन ना मा सिन्था खालामदो आंथ' कमेन्ट खालामा आं माबायदि कमेन्ट खालामनानै आंथ' बुंगोन मोजां नुवाखै 5 स्टारनि आं होगोन 2 स्टार अनलि बाखि आं अडियेन्सनिफ्राय आसा खालामबाय अडियेन्सआ स्टार होगोन होननानै थ' नोंथांमोना आंनि दखनाखौ माबोरै नांखो आंखौ कमेन्ट खालाम बयबो अननानै आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा माबा एसे माबा हामा बुंफ्लांदोंबा गावनि न'खरनि साननानै निमाहा बिबाय पक्का कमेन्ट खालाम बा बिदाया बिफंखौथ' बुजायखानांगोन बिफङा बिदाखौ बुजायखानांगोन जोंखौबो न'खरनि गावनि न'खरनि बिफं बिदा होननानै साननानै बिनानाव होनना साननानै माबाफोर गाज्रि बुंफ्लांदोंबा पक्का कमेन्ट खालाम जों कारेक्सन खालामनो गारनो सेस्था खालामगोन आरो नोंथांमोननि माबाफोर मोजां खोथा एडभाइस होनो गोनां दङबा जोंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट पक्का खालाम ताकि जोङो जोंनि नेक्स्ट भिडिअ जाहाथे इमप्रुभमेन्ट खालामनो हायो बेखौनो जों आसा खालामनाय थाबाय thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि दिनैनि लाकी नामानो जाबाय पुरुनु रामसियारि बे आगैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नङा आंनिबो सानैनिबो खेबसेयावनो बुंखाबाय जों सानैनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो आरो बे आगैनि लाइफआव हमेशा खुसि फैथों हमेशा सक्सेसफुल लाइफ मोनथों गोजौ जौगालांनो हाथों अराय सम न'नि मानसिफोरजों अनलायनानै जानो थानो मोनथों लाइफआव सक्सेसफुल लाइफ जानो हाथों और जिउआव जेबो दुखु दाहा जेबो सहायनाङा जाथों मोजाङै आलो गोजोनै मोनजालांबाय थानो हाथों जों बेखौनो गोसोनिफ्राय आरज गाबबाय कनफिडेन्टलि मोजां खामानि मावनो कारणे सेस्था खालामबानो जाबाय जि नोंनि हबि बा जितु नों फिउचाराव आं बेबायदि जागोन होननानै साननानै दङ बेनिखायनो एकदम हार्डलि सेस्था खालामबानो जाबाय आं बेबायदि जागोन होननानै खस्थ' खालामबासो मानसिया सक्सेसफुल जानो हागोन जे खस्थ' खालामालासिनो
बंफां गायनानै मोनसे बंफां गायना दोनबाथाय बंफांल' गायना दोनबाय बेयाव दैबो होआबा खारैबो होआबा फिथाइखौथ' मोननाय नङा Thank you So, thank you बयहाबो again, Mo. गोसोनिफ्राय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोंखौ एसेबां सापर्ट खालामनो थाखाय बा जोंखौ हाँ। एसेबां अननायनि थाखाय हमेशा मोजां बाथ्रा सान मोजां बुस्थु नाय मोजां खामानि मावनो कारणे सेस्था खालाम मानसिखौ हेल्प खालामनो कारणे सेस्था खालाम आरो अनलायनानै जा हमेशा सबनोबो अननाय हो आरो अननाय ला लाइफआव सक्सेसफुल जागोन आरो जोंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय थबनो बड'लेण्ड मोनथों भाइमु जोंबो उनफिननिफ्राय गोजोन्थों होनना बुं गोजोन्थों खुलुमबाय